दाथ' फेरेंगा बेसा सेस जाखाबाय। मोनसे समनि मेघालय रायजोनि गभर्नर मानव गेदेर रणजित शेखर मोसाहारिया बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन आरोना, माने इलेक्शना सफैलायबाय, राजखान्थिनि डायलग बेसेबां खोनासंनो, आंथ' माने दरजा खोरखि बन्द खालामनानैसो थायो होनना बुंदों आरो माने बिथाङा ओरैबायदि बुंदों, I don't see even TV news channel because this is not TV news channel, this is noisy channel होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो माने माबा मोनसे मिनिं एबा ओंथि थानायबा बेलेग खोथामोन आरोना, माने एकदम मिनिंलेस, माने जेबो ओंथि गैया। बिनिखायनो बिथाङा बुंदोंमोन, आङो दरजा खोरखि बन्द खालामनानैसो थायोमोन, बेबायदि होनना बुंदों। थिग बेबायदिनो नोंथांमोननो राजखान्थिनि जे ओंथि गैयै मिनिंलेस डायलग नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बेवहाय नों प्रमद बर'खौबो नागिरना मोननाय नङा, खाम्फाखौबो नागिरना मोननाय नङा। फेरेंगाथ' फेरेंगा बेसा सेस जाखाबाय। दाख्लै जाथिंगायाव थांनानै जेरेखम माने दाउफ्रा सुइसाइड जाहैयो, बे धरनै बिथाङा दाख्लै गैखाला। माने गोग्गानाय मोन्दों दिनैनि थारिखआव जोङो बिटिसि इलेक्सनाव जेखौ खोथा होबोदोंमोन, बिनि जे हाबाफारि बे दिनैनिफ्राय जागायबाय आरो बे जागायै 6 थारिख बा 4 थारिखआव जोबहैगोन। बेबादिनो जों रायजो राजाफोरनो जेखौ खोथा होदों बेखौ मावफुंदों। दा बे जोंनि गेरेन्टि माने गेरेन्टि, बेहाय माने थगायलाबायनाय गैया। इउपिपिएल बादि थगायनाय, नै होगोन फैसाया, नै साख्रिया होबाय बेथन गैया, नै आसनिया बानायबाय फैसा गैया, बिदि नङा। जोंना आसरित, मानसिफ्रा आसरित मोनदों। नै जोङो चेक रानबाय, ओइबासिनो एकाउन्टाव फैसा हाबैबायबो, सेल्फ हेल्प ग्रुपआ आखाइ खबजोब्बाय। दा बेफोरबादिनो आरोखि गासिबो जोंना जेखौ बुङो बेखौ मावो, जों सैथोबादि खामानि मावो। दा मोनबा गेरेन्टि होदों जों, आरो रायजो राजाफ्रा बियोबा बेल'जों जाया, 10टा जानांगौ गेरेन्टि, होमबा जों गाबोन 10टाबो खालामगोन। दा जों बिनि गेजेरजों इउथफ्रा लाब जागोन, सेल्फ हेल्प ग्रुपआ लाब जादों। दिनै जोंनि सिनियर सिटिजेनफ्राबो मोजां मोनदों जे बोराय बैसोआव थैनोसै बोसोराव सरखारनिफ्राय 10,000 फैसा मोननोबा गावनि देहाखौ फोसाबस्रांनो, न'खराव एसे एनै खामानि मावना होनो दिनै बिथांमोना मोननानै बिराद खुसि जादों। दा बे माने बिथांमोननि खुसि जानाय माने मा, रायजोआनो खुसि जानाय। ओंखायनो जों बुंदों रायजोनि देरहानायानो बिपिएफनि देरहानाय, बिपिएफनि देरहानाया रायजोनि देरहानाय। दा रायजोनि गोसोआ दिनै जै जादों। दा ओंखायनो जों खावलायबाय थागोन, रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबाय था, आरो जों मोनबानिफ्राय 10टा गेरेन्टियाव लांगोन। इलेक्सना खाथिसिन जाबाय, मा फोरमायगोन? इलेक्सनाथ' खाथि जाबाय, आरो दिनै जोंहा बिनि माबाखौ दामजेनबाय, इलेक्सननि रणधंका जायखौ बुङो, दिनै दामजेनबाय। गसाइगावआव दिनै माने दिसपुर सल' जात्रा बेखौ आराम्भ खालामबाय, आरो दिसपुराव जों थांगोन। आरो दिसपुराव थांनानै दिनैहाय जोङो बिटिसिआव मा डेभेलपमेन्ट लाबोनांगौ दिसपुरनिफ्राय, बे दिसपुर सल' जात्रा आराम्भ खालामबाय। आरो बेवहाय जोंहा मिशन दं, मिशन 15, 15टाखौबो देरहाजोबनानै जोङो दिसपुरखौ दखल खालामहैगोन। जोङो बेयाव 7 केबिनेट मन्थ्रि मोननायनि जे बेबस्था, बेखौ दिनै खालामगासिनो दं। आरो जेखौ जों नुबाय थादों दा, बेवहाय माने जोङो सुइप खालामगोन, जोङो सेन्सुरि मारिगोन, दिनै बेखौ नुगासिनो दं। आरो बेहाय दिनै खुनु राजनितिक दल गैला। नोङो एनडिए जानानै गेलेबा बिपिएफजों बिजेपिजों ज' जागोन, बेहाय इउपिपिएलआ हारसिङै बोरै गसंथानो हानो। दा बिथांमोना दाख्लै हारसिङै गसंबायदोंमोन, नाथाय गैला, खुन्थिया बायलांजोब्बाय। दा बेवहाय नै साफानिफ्राय साफा दिनै नेताफ्रा रिजाइन होगासिनो दङ। दाख्लै नाथुराम बर' रिजाइन होबाय। दा जों बिराद जगाजग खालामदों। खाम्फा बरगयारियाबो फैफिननो नागिरदों, आरो सोरबा माने इएम जेननायफ्रा दिनै फैनो बिराद सुलाद लागासिनो दङ। दा जों र' थाथ' होनबाय थादों। दा बेबादि इउपिपिएल होननाय जिनिसा दिनै गोमोरलांसिगोन, बे बास्तबआव दिनै फोरमान जाबाय। सोरबा राकेश बसुमतारी बुंनाय, सोरबा माबा बुंनाय, जेबो गैला। बे मानसिया आवनायो होना होमबा, थैनोसैबा आवनायो, माबायो, जोबस्रांसैबा जोब्रेदलाबायो, नङा होमबा? दा बेफोरबादि जादों आरो मालाय। थारैनो इउपिपिएल थैथायबाय, पार्टियाबो थाथायला एबारनियाव। एबार एमएलए इलेक्सनाव लाथिख' जानाय माने बेहाय माने नाम गुन जेबो गैला। बेवहाय नों प्रमद बर'खौबो नागिरना मोननाय नङा, खाम्फाखौबो नागिरना मोननाय नङा। फेरेंगाथ' फेरेंगा बेसा सेस जाखाबाय। दाख्लै जाथिंगायाव थांनानै जेरेखम माने दाउफ्रा सुइसाइड जाहैयो, बे धरनै बिथाङा दाख्लै गैखाला। दाख्लै बिटिसि इलेक्सनाव सुइसाइड जाखाबाय। दा सारादु होनांगौ, सारादु जाथ'वाखै बिथांना दाबो। एबार बिटिसि इलेक्सनाव थैबाय नालाय, एबार माबायाव सारादुआ जाहैसिगोन बिथांना एमएलए इलेक्सनाव।